जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जे थैनाय सान उदखारि बेरेखा सान हिसाबै जि फालिनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै मोजाङैनो मावफुंबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि समाज आरो हारिखौ खौसेथि सान्थि आरो गणतान्त्रिक मोनसे अहिंसा पन्थानि गेजेरजों गायसननायनि जि मोनसे जोंनि सिमां आरो जोंनि जि एजेन्डामोन बे एजेन्डाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै मावफुंलांनो थाखाय दिनै फिन खेबसेबाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि दिनैनि बे थैनाय सानाव जों समायखिरा लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ अहिंसानि मोन्थोरजों गायसननायनि थाखाय गेरेमसा माहारि गायसननायनि थाखाय हाबा मावगासिनो। बड'फानि आदर्शजों जों जेब्लाबो गाइडेड आरो बे बेलायाव सोमब्ला बसुमतारी बिथाङा आपोसहीन सासे आरो जातीयताबादखौ आदर्श हिसाबै लानानै हाबा मावग्रा सासे गेदेमा दैदेनगिरि सासे स्टलवार्टमोन आरो दिनैबो बिथांनि जिफोर बाथ्रा जिफोर बाणीफोर जोंखौ जथेस्थ' एनकारेज होयो। दा बेखायनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाया बर' हारियाव गिदिर खहा आरो बे बिथाङा अबथिरायै थैनो गोनां जानाय थासारिखौ लानानै दिनै जोङो लामा हान्थिनानै बयजोंबो सावरायनानै खौसेथि गोरोबलायनाय अनलायनायनि मोनसे थासारि मोनदों आरो दिनै बिटिआर बड'लेण्ड आरो सारा आसामनि बर' मैखोम ओनसोलाव दिनै सान्थिनि परिबेसखौ जों गायसननो हादों। बिदा फंबायनि गेजेराव जोंहा एना एनि जेबो थासारि गैलिया। बे मोनसे जोंनि रिकनसिलिएसन आरो बे मोनसे जोंनि लेसन। किन्तु दिनैबो माखासे थासारिफोर दङ जेफोर थासारिफोरा जोंखौ गिख्रंहोयो। जेरै समाजाव दाबो माने उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्सनि जि मोनसे इम्पेक्ट जोंनि स्कुल कलेज यां जेनेरेसन इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलि लाइमोनफोरनि गेजेराव दिनै गेंरेप मार्डार माखासे इन्सिडेन्टफोर बेफोरो दिनैबो जोंनि समाजाव गैया नङा दङ आरो बेखायनो एबसुआ कुनु कारनाव बे जाथायफोरखौ लानानै जोङो आपस खालामाखै आरो सरकारखौ जोङो प्रसासनखौ आरो नखर बिफानखौ एक्सन लानो थाखाय जोङो खावलायबोदों दाबिबोदों आरो जों गावनो माखासे इनिसियेटिभ एजेन्डा लानानै समाज फोसाबनायनि थाखाय हाबा मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि आद्रा थानाय जिफोर सिमां जिफोर एजेन्डा जेंना जेंसि दङ जि जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय बा बिनि आल्टिमेट सलुसननि थाखाय बड'फाया थांखि होना गालांदों। सोमब्ला बसुमतारी बिथाङा बे थांखिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानानै गावनि जिउखौ आत्मबलिदान होबाय। बे आद्रा सिमांफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो जोङो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै जोंनि जि जुजिनाय जोंनि जि संग्राम बे कन्टिनिउआस थागोन। एबसु माने हारिनि जिकुनु स्तराव जिकुनु थासारियाव गसंथानाय आरो जातीयताबादा जोंनि मुल मन्त्र। जातीयताबादाव कुनु कम्प्रमाइज गैया। जि परिबेसानो फैया मानो बिनि थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो बिनि नेरसोनानो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बिनि नेरसोनानो जाबाय सोमब्ला बसुमतारी आरो गोबां गेदेमा दैदेनगिरिफ्रा जायफोरा हारिनि थाखाय गावसोरखौ बावसोमबाय। बे आदर्शआ जोंखौ जेब्लाबो गोख्रों खालामो आरो बे आदर्शजों जोङो हाबा मावलांगोन।